बिटिसिआव बिपिएफ हानजानि गोदान राजखान्थियारि सानखान्थि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो। बिपिएफआ बिटिसिआव बांसिन एमसिएलए दङ। बिटिसिआव मेजरिटि दिन्थिफुंनो दाबि बिपिएफ हानजानि सिक्रेट बेलटनि गेजेरजों मेजरिटि दिन्थिनो होयोब्ला जों दिन्थिनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि एमएलए दुर्गादास बर'आ। बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिया सिफ जागोन नामा? बिटिसिआव गोदान राजखान्थियारि सानखान्थि बिटिसि बिसायख'थिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाया मोन 17 मासियाव देरहानानै सिंगेल लार्जेस्ट हानजा जानो हादोंमोन। बिटिसिनि खुंथायखौ लानानै गिबि मन्थ्रि आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो। दा बिपिएफ हानजानो मेजरिटि दिन्थिनो सिक्रेट बेलटनि राहा खालामनांगौ होनना बिपिएफ हानजाया दाबि खालामदों। बे गोनां बिबुंथिया बिपिएफ एमएलए दुर्गादास बर'नि। बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिया सिफ जागोन नामा? बिटिसिआव गोदान राजखान्थियारि सानखान्थि बिटिसि बिसायख'थिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाया मोन 17 मासियाव देरहानानै सिंगेल लार्जेस्ट हानजा जानो हादोंमोन। बिटिसिनि खुंथायखौ लानानै गिबि मन्थ्रि आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो। दा बिपिएफ हानजानो मेजरिटि दिन्थिनो सिक्रेट बेलटनि राहा खालामनांगौ होनना बिपिएफ हानजाया दाबि खालामदों। बे गोनां बिबुंथिया बिपिएफ एमएलए दुर्गादास बर'नि। बिटिसिआव बिपिएफ हानजानि गोदान राजखान्थियारि सानखान्थि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो। बिपिएफआ बिटिसिआव बांसिन एमसिएलए दङ। बिटिसिआव मेजरिटि दिन्थिफुंनो दाबि बिपिएफ हानजानि सिक्रेट बेलटनि गेजेरजों मेजरिटि दिन्थिनो होयोब्ला जों दिन्थिनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि एमएलए दुर्गादास बर'आ। बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिया सिफ जागोन नामा? बिटिसिआव गोदान राजखान्थियारि सानखान्थि बिटिसि बिसायख'थिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाया मोन 17 मासियाव देरहानानै सिंगेल लार्जेस्ट हानजा जानो हादोंमोन। बिटिसिनि खुंथायखौ लानानै गिबि मन्थ्रि आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो। दा बिपिएफ हानजानो मेजरिटि दिन्थिनो सिक्रेट बेलटनि राहा खालामनांगौ होनना बिपिएफ हानजाया दाबि खालामदों। बे गोनां बिबुंथिया बिपिएफ एमएलए दुर्गादास बर'नि। बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिया सिफ जागोन नामा? बिटिसिआव गोदान राजखान्थियारि सानखान्थि बिटिसि बिसायख'थिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाया मोन 17 मासियाव देरहानानै सिंगेल लार्जेस्ट हानजा जानो हादोंमोन। बिटिसिनि खुंथायखौ लानानै गिबि मन्थ्रि आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो। दा बिपिएफ हानजानो मेजरिटि दिन्थिनो सिक्रेट बेलटनि राहा खालामनांगौ होनना बिपिएफ हानजाया दाबि खालामदों। बे गोनां बिबुंथिया बिपिएफ एमएलए दुर्गादास बर'नि।